होननानै बुङो। खारन बिजाब बाख्रिफोरा मानसिखौ लाइट खालामो, रेजें खालामनो हायो, दायथ'निफ्राय दोरोद होयो। खारन समाजा जोङो रांखान्थियाव जौगानांगोन, समाजा रैखा जानो गोनांबा रांखान्थियाव जौगानांगोन, आरो रांखान्थियाव जौगानो गोनां जायोब्लानो जोङो मा नांगोन होनदों? सोलोंथाइ नांगौ। सोलोंथाइखौ जोङो साख्रिनि थाखायल' नाङा। दिनैया मार'वारिफोरा साख्रिनि थाखाय फराया, बिसोर कमार्स फरायो, इक'नमिक्स फरायो, बेखौ लानानै फरायो, बेखौ लानानै बिसोर आरजिगोन। जिउआव आरजिनांगौ, थाखा फैसा लानांगौ। थाखा फैसा थायोब्लानो अब्लानो जोंनि जिउआव मा फैगोन? समस्या गैला। समस्या गैयाब्लानो न'खराव जोङो मा रुजु रुमुयै जालायनो हाबाय, रायज्लायनो हाबाय। आरो इसोरा रावखौबो दुखिया खालामनो हराखै। मानो होनब्ला इसोरा जोंनो खर' हरखादों, मेलेम हरखादों, आरो आखाइ फारनै, आथिं थोंनै, मेगन हरखादों। जायहा मेगन गैया, आखाइ गैया, आथिं गैया, बे मानसियासो दुखिया, बे मानसियासो दुखिया। आरो आखाइ थानानैबो, आथिं थानायनिबो, मेगन थानायनिबो जायहा दुखिया, बे गावनि थाखायसो दुखिया। बे खोथाखौ नोंथांमोना बोरै साननानै लादों? बेखौ बुजायलायना होलायबा जे मेगन थानानैबो, आखाइ थानानैबो, आथिं थानानैबो आं मानो दुखिया? बे दुखियाया बे गाव साननानै लाबा मिथिगोन जे जोंहा बैखौल' नै मोनसेखौल' आङो दिन्थिलांदों। जोंनियाव आरो जोंनि बर' समाजाव आरो जोंनि इण्डिया आसामाव जोंनि मानसिफोरनि साननाय बेल', जोङो फ्रि मोननांगौ, जोङो ओरैनो मोननांगौ, जोङो गोरलैयावनो गासैबो मोननांगौ, मावालाबासिनोबो जानानै धन सम्पतिया फैनांगोन। ओंखायनो इसोरनि सेराव माब्लाबा एकदम खाफाल सौसै खुलुमो जे जोंहानि न'खराव बाख्रियाव ओरैनो माइआ बुंना थाफैनांगौ, जोंनि न'आवलाय माइआलाय बोरै ओरै बुंना थाफैनो, जोंहानि न'आवलाय थाखा फैसायालाय बोरै फैनो नों जुदि खामानि मावाब्ला। जुदि जों सानफ्रोमबो खामानि मावोब्ला बायालाबासिनो, अब्लानिया नोंनियाव थाखाया जेब्ला फैगासिनो थागोन। साफ्रोमबो मानसिया जुदि जों खामानि मावोब्ला बायालाबासिनो, नों खामलायानो माव, जियानो माव, मायबा मोनसे मावगोन, नोंनियाव थाखाया फैगासिनो थागोन। आरो बे खामानि मावनायाव जोङो सोलोआरिफोरखौ होफैगोन। नोंनियाव खामानि मावलांबाय होननानै आरो इसोरखौ खुलुमनायाव नोंनियाव अब्ला बिबेकआव बुद्धि फैगोन, नोंनि दिनै खामानि मावनायनि ट्रेकआबो सोलायलांगोन। आं दिनै अमा बेदर फानबाय हादों, नाथाय अमा बेदर फाननायनि स्टाइलखौनो बेलेग खालामगोन। आं दिनै मासेल' फाननायमोन, माबा फाननानै जाहैगोन, अब्ला नोंहा लाबाबो बेसे जाहैगोन। आङो जौ फानदों, आंनि जौनि फाननायनि ब्रेन्डखौ सोलायनो हागोन, आं बांसिन जौ फाननानै आं मुलाम्फा खालामगोन। आरो आं जौजों समाजखौ मोजां हाबा खालामा, समाजखौ मोजां खालामगोन। बे माखासेया निजि बुजिनानै सोलो थानांगोन। आरो सोलोंथाइया बे सोलोनि थाखायनो नांगौ। मोनसे खामानिखौ आङो बोरैहाय साक्सेस जानो, साक्सेस बोरै जाफुंसार जानो। आबाद मावनायाबो जाय मानसिया सोलोंनाय बेखिनि आबाद मावनानै दिनै बेफार फालांगि खालामनानै धोनि जालांदों, बे हा बायलांगासिनो दङ, दिनै दख्लासे गाबोन दख्लासे बायलांगासिनो दङ। आरो बिदि बायनो हानाय, आबाद मावनानै थाखा आरजिनो हानाय बेबायदि मानसिखौ गुबुन जायगायाव बिदिन्थि होआलासिनो बे दानाखौनो मोननो थाङो। खामानि मावनानै बोरै बियो रांखावरियाव आवगायदों, बे गामि दाना माखायावनो मोननो थाङो। आरो खामानि मावालासिनो बोरैहाय दुखुनांथाव हाल सालाव सोलिदों, बेखौबो जोंनि बे गामि दाना माखायावनो नुनो मोनो। दायो माखासे जोङो प्रेक्टिकेलि नुखायो, जों मानसिखौ बेखायनो जोङो गाव गाव नुनानै सोलोङो। बे जोंनि बख' मोना, बे बख' मोनैया जोंनियाव दङ, बेखायनो बख' मोननाय जानांगौ।